hरखाबाय नै Sona नै बेलां खेबग्रा मोना फैबाय मा दा जाबाय जानाया जाबायमोनलै नै बाबाखौ लानानै जाल्लाथार deh, denang leka gereng janane, mansi gidi janang gua apa deh, nih ayo kau kau hatu kumai pergi nang awalnya, kodi goteng di salah pra, tahu kan jauh lagi. Sibinang, Raja Raja नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय जोंनि बिधान सभानि बिसायख'थिया बैथि दाननि 20 अक्ट'आवनो जासिगोन बे बिसायख'थियाव जोंनि हान्जाया गोजाम बिजाबथि जावलिया मुसाहारिखौ एरख'नानै ओरैबायदि सासे जाखांफुनाय बिजाथिखौ फसंनाय जाहैबाय जाय जोंनि गांनाय उखैनायखौ सोरखारनिफ्राय बिख'नानै जोंनो होफैनो हागोन बे बिजाथियानो जाहैबाय फोरदान बर' फोरदान बर'नो फोरदान बर'नो फोरदान बर'नो फाख्रि बिलाइ गांनैयाव फाख्रि बिलाइ गांनैयाव फाख्रि बिलाइ गांनैयाव Raja Raja, ayah pak, bidah fungbai, bibo binanaumen, gibiawno, आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ बिजाथि हिसाबै आं गोदान आंनि बिजिरनायाव हारिनि थाखाय गाबखांनाया सिगाङाव राजखान्थिया उनाव रायजो राजानि गाहाम हाबा मावनो मोनोब्ला आं गावखौनो गाव खाफाल गोनां साननानै लागोन। रायजो राजा नोंथांमोना मिथिगौ दिनै जावलिया मुसाहारिया नोंथांमोननि भटखौ लानानै खेबसेल' नङा खुननैल' नङा खुनथाम रायजो राजाफोर खुनथाम एमएलए जाखांबोबाय नाथाय बे खेबाव बिथांखौ नारथ्रोहरनानै आंखौ मानो सोरनि गसंहोखो नोंथांमोना बुजिनो आद्रा गैया। जेखि जादोआ आंनि सावगारिया नैबे गांनै फाख्रि बिलाइयानो फोरदान बर'नो